जाजादों सोरबा नोंनि मुंजों सोरनिबा खुगायाव खुदै मेगनाव मोदै हनै गाबै गाबै गाव हारसिं गाबगानांदों नायहरदो बड'फा नों सोरगोनिफ्राय हायोब्ला सिखारदो मांखरनिफ्राय उदां खालामफैदो हानजारिनि सानस्रिखौ गाबफैनांलिया नोङो मोदै रथ' रथ' सिमां हामां फैफिनदो मोगथाङाव जोंखौ दैदेननो नोंनि लामाजों गेरेमसा माहारि दानायाव आवगायफिनदिनि नोंनि सानथौखौ मोगथाङाव जाफुंहोदिनि बारलांबाय बोसोरनि उनाव बोसोर बारलांबाय बोसोरनि उनाव बोसोर एखनब्ला सिमाङाव एखनब्ला साया माया गाबफैयो नों बड'फा मोदै रथ' रथ' आंनि सानस्रिखौ गाफ्लेबाय होननानै आंनि सानस्रिखौ गाफ्लेबाय होननानै बारलांबाय बोसोरनि उनाव बोसोर जों सानदों